थाम्बनेलखौ नुना मोनथिखादो जानांगौ नोंथांमोनाथ' नुखादोआनो माने फेसबुकफोरावहाय माने कनजितानि दावराव जागासिनो लांथं भिडिअ भाइरेल माबा माबिनो तो जिखियानो जाया माथो जोबजासिन नायाबा नोंथांमोना बुजिनाय नङा आरोना लांथं भिडिअ नायनोबा तो जोबजासिन नायबानो जाबाय फार्स्टआवनो बेनि मोननैसो भिडिअ नायग्रोना लानि बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायग्रोना लादो आरोना। खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम बयनावबो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय। दायो दावराव जागासिनो दङ नोंथांमोनहा गोबाङानो सानदों भिउसनि थाखाय खालामदों मादों होननानैहाय नाथाय बियो भिउसनि थाखाय नङा। बे भिडिअ क्लिप्सनि बागै आं एसे बुंना होनि माने भिउसनि थाखाय खालामदोखौ सानखागोन मानो होनबाथाय फार्स्टआवनो एसे थगायनाय बायदि जाबायना मानसिफोरखौ जाबायदि भिडिअ खालामबाय नोंसोरो माने फार्स्टआवहाय तो बेनिखायनो सानगोन आरोना नोंसोरखौ माने भिउसनि थाखाय खालामलायबाय नाटक खालामलायबाय होननानै तो बेनिखायनो थगायनाय माबाखौ खालामनो नाङा लास्टआवहाय नंगौबाबो नङा सानो आरोना तो भिडिअखौ एसे नायबावना लाबावदो आरो एसे। जोङो बिदा फंबाय बिमा बिफा गारनानै फैयो सासे हौवानि बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो होननानै नाथाय दिनै अननायनि जायगायाव बियो मा होदों आंनो दुखुसो होदों। आंनि फेसबुक खुलिनानै बे आंनि गाज्रि पिकचार आंखौ हगारगासिनो नाथाय आं गावनिनो फिसाय साननानै फिसा सासे गारबोदों हिसाबै आं बेखौ केस होनाय जायाखै। आंखौ बियो ससियेल मिडियायाव लासिं खालामजोब्बाय। आंखौ बियो गोजानाव थानाय समाव बियो आंखौ गाज्रि पिकचार हराबा आंखौ बियो जानो लोंनो सान्थि होआमोन फिसा फिसौजों थानो सान्थि मोनामोन। गाज्रि भिडिअ लंथं भिडिअ हरनाय आं बेफोरखौ जेबो बुंनो थाङा नाथाय सानैबो एखे आरोना सासेखौल' बुंना लाब गैया सानैबो एखे सानैबो समान माने बांसिनानो फेसबुकफोरावहाय नुदों आं बुंनाय बाथ्रा नङा सानैबो समान आरोना फेसबुकनि डलारनि थाखायनो मा जालांजोबखो मोनथिला आरोना एसेबां ओरैनोथ' बेफोरबायदि जानाय नङा फेसबुकनि डलारनि थाखायसो बेफोरबायदि जादों नङा होमबा तो गथ'फोरखौ मा फोरोंनो बेफोरबायदिबा नङा होमबा तो नोंसोर बेफोरबायदि आलाय सिलाय खालामना देखायबाय थाबा डलारनि थाखाय तो मा बुंबावनो एसे नायबावना लाबावदो आरो भिडिअखौ। न'खराव सिनि जाथों होननानै आङो हरोमोन बुबाबो आंखौ दावराव दावसि जाबा बियो बुसे बुनानै आंखौ दख'ना लंथं खालामनानै बियो भिडिअ खालामनानै लायोमोन। आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङा आं ओरैबादि जुजिबाय नाथाय आङो बिनि खालामनानै जानाया अभार जाबाय। आं जुजिनो हानाय नंला आं जेनबाय। बाथ्राया जुदि नंथारगौबा माने हिनजावखौ फानना जानाय जाबाय आरोना माने हौवाया हिनजावखौ फानना जानाय जाबाय आरोना बेफोरबायदिसो बुंनांगोन। तो डलारनि थाखाय जुदि आरो खालामदोबा ओरैनो जुदि नोंसोर खालामदोबा मानसिफोरनि सिगाङावहाय तो जोबोद गाज्रि बाथ्रा नङा होमबा आरो जुदि नंथारगौबा दुखुनांथाव बाथ्रा तो हिनजावखौ फानना जानाय सिस्टेम जाहैबाय आरोना बाथ्रायाहाय। तो आरो भिडिअ क्लिप्स दंबावो नोंथांमोना नायना लानो हागोन तो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिन नाय तो बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायबावना लाबानो जाबाय नोंथांमोना। नै कनजितानि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आरो मोनसेबाव दोङो नै बे भिडिअखौहाय आं देखायनानैसै। खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननाव गिबियावनो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय। दिनै आङो जिउआव जोबथा दुखु मोननांबाय नोंथांमोनहा नुगासिनोखा खोनागासिनोखा नाथाय आं बिनि फारसे जेबो रिप्लाइ होनो हानाय नंला। आङो थांनानै थागोन आंनि फिसा सानैनि थाखाय। दिनै आङो मोनसे रुमाव थादोंमोन नाथाय उन्दैया खसर खालामबाय थानायनि थाखाय आङो रुमखौ चेन्ज खालामनांबाय। आंनि फिसाखौहाय खसर खालामनायनि रायदों आरो रायजानायनि जाहोना जाहैबाय माने बिमा बिफानि थाखाय माने नोंसोर बिमा बिफाफोरा मोजां मोनबा दिनै बेफोरबायदि आलाय सिलाय बिथिं थांलाय बिथिं फैलाय बेफोरबायदि जानो नाङामोन आरोना नोंसोर जुदि मोजां मोनबा डलारनि थाखाय बेफोरबायदि जालांबाय। फार्स्टआव नुबाय नोंसोरखौ मा जाथाय ओमफ्राय आरो दा नुफिनबाय साननैसो थानानै आरो गोरोबनाय नुफिनलायगोन बेफोरखौ डलारनि थाखाय होना मा होनबावगोन आरोना तो नंगौबाबो नङाबाबो दुखुनांथाव जाथाय माने गथ'फोरनि थाखायल' दुखुनांथाव जाथाय मानो होनबाथाय आलाय सिलाय फरायनायाबो मोजां जानाय नङा माबो जानाय नङा बिथिं खनसे थांलाय बिथिं खनसे थांलाय आरोना तो आरो एसे नायबावना लाबावदो भिडिअ आरो बायदिसिना बुंदों जों बिमा जानानै बिदिखौ सहायनो हाया बिनि थाखायनो आङो दिनै रुमखौ चेन्ज खालामबाय आरोना मा बुंबावनो आरोना आंनि खाफालावनो बिदिनो खस्थ' लिरहरनाय दंखायो खोमा। दाया सानैनावबो दोङो आदा आरो आं बाजैखौनो होनसिगोन कनजिता बाजै माने दाया सानैनावबो दोङो आरोना सासेनावल' नङा
नोंसोरो गथ'फोरखौ फोरोंनांगौ बिथिं थांलाय बिथिं फैलाय बेफोरबायदि खालामबाय थाबा मा फरायगोन बिसोर नङा होमबा थ' फार्स्टआवनो नुबाय नोंसोरखौ मोजांसो जाबाय सानदोंमोन बयानो मोजां भिडिअ होबाय थानांगौ ओमफ्राय आं गेजेर ससेयाव नुदों गाननाय जोमनायथिंबो नुदों ओमफ्राय एसे बोरैबा नुमारबाय आरोना दा थ' बेफोरबायदिनो जायो अभार डलारफोरखौबो माथा मारिनाङा एसे हाजिरा मावना जानायाव एसे मोजां खिन्थु जानला मानला खालामनानै भिडिअ हिन्जाव मानसिफोरखौ बोरैबा नुयो आरोना थ' बेनो खोथाया थ' नोंसोर डलारनि थाखायसो खालामदों ना मासो खालामदों बेफोरखौ जेबो मोनथिला आरोना थ' उनाव नुफिनसिगोन नोंसोरखौ नङा होमबा थ' मा बुंबानो आरो थ' गासिबो शेयार खालामनाबानो जाबाय भिडिअखौ आरो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय आरोना आं बेखौनो जास्ट ओरैनो भिडिअ लानानै फैबाय फेसबुकआव दावराव नुबाय थानायखाय आं जेबो बेफोरबायदि लं थं भिडिअबो नुवाखै जेबो गाज्रि भिडिअ नुवाखै भाइरेल भिडिअ नुवाखै जास्ट आं शेयार खालामबाय थानाय नुदों मानसिफोरखौहाय थ' बेनोमोन आरोना गासिबो भिडिअखौ शेयार खालामना हो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन थ' गाज्रि मोनलायनाङा जास्ट ओरैनो आपडेट भिडिअ होबाय आरो बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय